बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव ब्रैथि बड' फिल्म एवार्ड सेलिब्रेशन एवार्ड माने फांसनिं सेरेमनि दिनै बेयाव लानाय जादों बरमा हायर सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव आरो खोब मोजां मोनसे थासारिनि गेजेराव गुबुन बोसोराव होनाय बायदि देग्लायबो बर' जिखिनि फिल्म बे बोसोराव दिहुनजाबाय बेनि डाइरेक्टर प्रडिउसार एक्शन डाइरेक्टर जायफोर आर्टिस्ट माने एक्ट्रिस बा एक्टरफोर दङ आरो गुबुन गुबुन स्क्रिप्ट राइटारनिफ्राय लानानै गासै केटेगराइज खालामनानै बिथांमोना सायख'दों जुरि बर्डआ आरो बे सायख'नाय बायदि साबसिन हामसिन जायफोर माने बेयाव सिनेमा बानायदों माने बर' रावजों आरो बर'नि नंगुबै माखासे थासारिफोरखौ लानानै बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव आर्ट एन्ड कालचार आरो सिनेमा एन्ड मुभि बेयो माहारि मोनसेखौ गेरेमसा खालामनायाव जौगाहोनायाव जेब्लाबो मदद होबोदों भारताव जेरैबायदि बलिउड दिनै मोनसे ट्रेन्ड आरो टलिउडनि आरो हलिउडनि बे ट्रेन्डफोरखौ जों नायोब्ला थारैनो जों गोबां खामानि मावबावनांगोन खस्थ' खालामबावनांगोन बर' माहारिखौ बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानांगौब्ला जोङो बिश्व लेभेलाव लांनांगौब्ला जोंनि आर्ट एन्ड कालचार सिनेमा मुभि बेखौ जौगाहोनांगोन क्वालिटि सिनेमा जों दिहुननांगोन बर'नि समाजारि थासारि जोंनि थांना थानायनि जिउआव जायफोर थासारिफोर दङ जेंना जेंसिफोर दङ बेखौ फोसाबनायनि थाखाय सिनेमाया बा मुभिया मोनसे मोजां माने बिथिं आरो बेजों जों केरियारबो दानो हायो आरो बेखायनो गुबुन गुबुन हारि माहारिया गुबुन गुबुन स्टेटआ जेरैबायदि जौगादों माने फिल्म इन्डास्ट्रियावनो होन कालचारावनो होन बर' हारिखौ जौगानांगोन खारन बर' राव बर' हारि बर' बिजों बर'नि कालचार बर'नि सिनेमा मुभि बेयो जेब्लासिम थांना थागोन बर' हारिया गोजोरै थांना थागोन आरो बेखायनो जायफोरो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दैदेनगिरिफ्रा बे इनिसियेटिभखौ लादों आं बिथांमोननो धन्यबाद होदों जायफोरो देग्लायनि एवार्ड बिथांमोना रिसिपियेन्ट देरहासारनो हाबाय गासैबो सिनेमा आरो बिनि गासैबो फावखुंगुर बिथांमोननो बा प्रडिउसार डाइरेक्टरनो आङो हामलायथि हरबाय 2023 मायथाइनि गोदान बोसोरनिबो हामलायनायखौ हरबाय आरो बर' सिनेमा बर' मुभिया बेनिख्रुइ साबसिन सिनेमा दिहुननो हाथों आं बेखौ मिजिंथिबाय इसोरनि आर'ज गाबबाय एबसुनिफ्राय बर' हारिनि रेसपन्सिबिलिटिखौ बियार खालामनानै नैबे बिथिङाव जेब्लाबो जोंनि मददआ थागोन आरो जेब्लानो जोंनि मदद हांख्रायो जोङो मदद होलांनो थाखाय रेडि बर' हारिया जिखिनि दिगाव खामानि मावबोदों जोङो सोलोंथाइनि दिगाव राव जोंनि फोथांना लाखिनायनि दिगाव बा जोंनि रांखान्थियानो होन गोबां दिगाव जोङो जेब्लाबो मोगा मोगि जानांदों चेलेन्जेस जोङो प्रत्याह्बानफोरखौ मोनदों बर' सिनेमा बा मुभिखौ फोथांना लाखिनायाबो बा जायफोर बेयाव रल खालामो जायफोर सिनेमा दिहुनो जायफोर डाइरेक्सन होयो बे बिथिङाव जोङो गोबां चेलेन्जेसनि मोगा मोगि जानाङो बाथ्राया जाहैबाय जे बेयो माहारिबाद आरो माहारि फोथांनायनि मोनसे बिथिं आरो केरियार दानायनि मोनसे बिथिं नाथाय गुबुन मोनसे बिथिंखौ जुदि जों नायोब्ला बेयो मोनसे बिजनेस बा कमार्शियेल लाइनाव जों बेखौ फोथांना लाखिनांगौब्ला जोंनो सिनेमा हल नांगोन आरो सिनेमा हलल' थाबा जानाय नङा बेयाव नायग्राबो थानांगोन अडियेन्स थानांगोन आरो मोजां अडियेन्सआ मोजां मार्केट खालामो आरो अडियेन्स गैयाब्ला मार्केटआ ल' जायोब्ला जों बलिउड हलिउडनि जायगायावबो जों नायदों जे गोबां सिनेमाया माने अडियेन्सनि थाखाय माने मालाबा फ्लप जानो गोनां जायो बा बे नायग्रानि थाखाय फ्लप जानो गोनां जायो दा बेखायनो प्रडिउसार सासेया बेखौ दिहुननानै जुदि बे इनकामा फैफिनाब्ला बिनि खरसायानो फैयाब्ला बियो बे दिगाव गोसो बायगोन दा बेखायनो बर' सिनेमाया टाफ मोनसे लामानि गेजेरजों दिनै आगान सुरनो गोनां जादों नाथाय
दिनै साहसबो खालामग्रा दङ आरो माखासे बेक्तिया साक्सेसबो जादों जोङो जेसेबां टाफ सिटुवेसन फैया मानो बेखौ नागारनो मोननाय नङा खारन बे जोंनि हारिनि नंगुबै मोनसे एंगारहायै बाहागो आरो बेखौ गारनानै मोनसे माहारिया गेरेमसा जानाय नङा मोनसे माहारिया आबुं जानाय नङा दा बेखायनो आसाम सरकारानो जा बड'लेण्ड सरकारानो जा बे बिथिङाव सिनेमा हल बानायनाय बा आर्ट एन्ड कालचार सिनेमा एन्ड मुभि बिथिङाव बोरै मदद होलांनो हायो बिनि थाखायबो बाथ्रा साननांगोन खामानि मावनांगोन आरो जोंनि अडियेन्सआ रायजो राजाया गासैबो सिनेमाखौनो जाय जेरै लेभेलाव हायो अनसायनायनि गेजेरजों बेखौ बोजबना लानांगोन होमबानिया जोंनि माने जायफोर बे बिथिङाव खामानि मावदों बिथांमोना निस्थाबानै खामानि मावदों साहस मोनगोन बोलो मोनगोन आरो जौगालांगोन होननानै आं सानो गोजोन्थों